मोजां मोनदों सिगाङावनो आरो बेनिफ्राय एसे इतिहासखौ मिन्थिबावनाय बे मोनसे मेन्टेलि रिफ्रेश मोनदों बुरखांनाय जादों आरो बे मोनसे गोहो मोनदों आरो एक्स भलेन्टियारफोरनि मेन थांखियानो जाबाय आन्दलननि समाव सुरक्षा होनाय रैखाथि होनाय आरो आन्दलनखौहाय जेन मोजाङै दैदेनलांनो हायो जेरावनाखि बोलोनि खामानि नांगौ बेयाव बोलोनि खामानियाव बोलोजों मावनानै आवगायलांनो थाखाय बिसोर दायित्व लानानै एक्स भलेन्टियार फर्सखौ दादों आरो दिनैहायथ' क'क्राझार डिस्ट्रिक्ट दं उदालगुरि डिस्ट्रिक्ट दं बाक्सा डिस्ट्रिक्टनि दं चिरांनि दं ओमफ्राय जेसेबांनाखि जोंनि बे बिटिसिनि सिङाव थानाय डिस्ट्रिक्ट बे मोनफ्रोमबो दंजोबो आरो बे गोदान डिस्ट्रिक्टनिबो दङ बे जाबाय तामुलपुर आंनि रायजो राजानिसिम खावलायनाया बेनो जे जोङो जे खौसेथि दङमोन आन्दलननि समाव बे खौसेथिखौ जेन जोङो अराय सम दिन्थिलांनो हायो आरो जोङो दोननो हायो बेयावथ' जोङो गावस्रालायनायनि जेबो दिनैसिम पिकचार नुजायाखै खारन मावनायनि बेलायाव किसु उन सिगां जादों बेखौ जोङो गावस्रादों होननानै बुंजाया बिथांमोनाबो इसे एरखेनानै दंब्लाबो जि बर'नि सेपारेट स्टेटनि थाखायनो खामानि मावबाय दं खोथा बुंबाय दं आरो दिनै जोंबो बे बड'लेण्ड सोरजिनायनि सेपारेट स्टेटनि थाखायनो जोंबो गाबख्रावबाय दं खामानि मावबाय दं बेखौ जोङो फैगौ नभेम्बर मासाव दिल्लीयाव मोनसे जिथुके पार्लामेन्टआव उइन्टार सेसन जगोन बे उइन्टार सेसन जनायनि सिगां सिगां थांनायनि प्रग्राम लादों बा मेमरेन्डाम हैनायनि प्रग्राम लादों बेखौ जोङो गासै मोनफ्रोमबो अर्गानाइजेसनफोरजों एसे सावरायलायनानै थांनायनि थिरांथा लानाय जादों।